दिनै मानो होस्रिखावनो गोनां जादों दिनैनि दिनाव बर' फिसाफ्रा मानो बिटिआर मोनखांनायनि उनाव गोजोन सुक्ति फैनायनि उनाव सानफा एफा बारानिफ्राय बारा होस्रिखावनो गोनां जागासिनो दङ दिनै बेल' नङा जि बिटिआर सुक्ति मोनखांनायनि उनावबो सानफा साफा मानो जिउ गारनांबाय थानो गोनां जादों। हेल' एभ्रिवान गुड मर्निं आसा खालामदों नोंथांमोना दिनै बे फुंनि समावबो जोबोर मोजां दं आरो लोगोसे आंबो नोंथांमोननि अननायाव बा इसोरनि अननायाव जोबोर मोजाङै दं। जोबोर दिनै आं मानि थाखाय बा मा सोमोन्दै बबेनि मानि खारनाव मा भिडिअ लानानै फैदों होनना बुङोब्ला निस्सय नोंथांमोना नुनो थांगासिनो दङ। जोंहा बे दिनैनि भिडिअआनो जाहैबाय मानगोनां जा एनएलएफबिनि लिडार्स केडार्सफोर केम्प खालि खालामजानाय नङा होमब्ला केम्प खालि खालामजानानै बिथांमोना हरनि समाव मैया ओरैबायदि माखासे दुखु फोरमायदों बा दुखु नांथाव बाथ्रा गावसिनि गेजेराव सावरायलायदों माने हारिखौ माबोरै रैखाथि खालामनांगोन आरो माखासे जेलाव थानाय सुबुंफोरनि थाखाय मा खालामब्ला मोजां जागोन बिनि थाखाय बिथांमोना सावरायलायदों आरो केम्प खालि खालामखांनायनि उनाव बिथांमोना बबे जायगायाव थांनानै थाहैनांगौ बेफोरनि सोमोन्दै बिथांमोना मोजां गाज्रि गावसोरनि गेजेराव दुखु खस्थ' फोरमायलायदों आरो सावरायलायदों। बेजों लोगोसे बिथांमोना गावसोरनि गेजेराव माने माखासे समायखेरा जालायनाय बायदिबो जादों। दा नोंथांमोना बेफोरनि भिडिअखौ बा बे बिथांमोननि भिडिअखौ नोंथांमोना फारि नायलांनो हागोन। हारिखौ जुदि सानोबा जातिखौ जुदि सानोबा साफा दावहारु जोहोलाव जानांगोन। गोसोआव दं? बे बिथाङानो जाहैबाय मानगोनां जोंहा एनएलएफबि हान्जानि बा एनएलएफबि आफादनि आफादगिरि मेलेमजिबि सुबुं। अब्ला दिनै आं बे बिथांमोननि सोमोन्दैनो भिडिअखौ लानानै फैदों। नोंथांमोना जोबजासिम नायलांगोन आरो बुजिनानै लागोन होननानै आङो नोंथांमोनखौ आसा खालामहरबाय आरो लोगोसे जायफोर बिथांमोना आंनि चेनेलाव गोदानै फैदों अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो आरो लोगोसे खाथियाव थानाय बेलनि आइकनखौबो दाबायनानै लायो जेन आं बेखौसो रिकुवेस्ट खालामहरबाय। लोगोफोर दिनै जोङो बिदिब्ला मेन गुबै थांखिफोरखौ सावरायदिनि बिथां एनएलएफबिनि आफादगिरि मानगोनां सुबुङा जिबायदि खोथा बुंदों हारिखौ जुदि सानोब्ला हारिनि थाखाय जुदि फैदोंब्ला जोङो दावहा नांनांगोन होनना बुंदों। दावहा नांनांगोन नंगौ बे निस्सय थारैनो जोङो हारिनि थाखाय फैदों जेला हारिखौ जोंनो नांगौ जेला हारिखौ रैखाथि होनो थाखाय जोङो दावहा नांनांगोन आरो बिनि थाखाय जोङो जिउ बावनांगोन आरो जानजि खाफ्रानो गोनां जागोन। गोदोनिफ्राय बुंहरदों साथामसो लिडार थांदों गुवाहाटियाव एमबाथा आर्मि चिफखौ लोगो हमहैदों बुंदों एमबाथा एनएलएफबिनि लिडार बे एनएलएफबिनि आर्मि बे जेलाव दं। माने साथामसो मानसिया एनएलएफबिनि लिडार्स एमबाथाखौ जेलाव लोगो हमनो थांदों होननानै बुंदों। बे जोबोर मोजांनि बाथ्रा। थांनानै मा बिथोन मोनबोखो मा सावरायबोखो निस्सय बेयावथ' गाज्रि रिजाल्टसो मोनबोखागोन। नोंथांमोना मिथि मोनगोन बा खोनानो मोनगोन दिनै नङाब्लाबो गाबोन समफोरनि गेजेराव मानोना बिथांमोनखौ सरकारनि मानसिया दासिमबो दिरुननायनि बा रेजिं केसाव दासिमबो लाबोआखै बिथांमोनखौ मोननायनिफ्राय जाबसिननायनि सायाव जाबसिनगासिनोसो दङ। निस्सय नंगौ एनएलएफबि बिथां आरो रन्जन दैमारि बिथांमोना बर' हारिनि एनडीएफबी आफादनि रन्जन दैमारिया सासे लिडार्स आरो जिथुनाखि एमबाथा होननानै बुङो बे एमबाथाया जाहैबाय सेकेन्ड बर' हारिनि आफाद एनएलएफबि। बे एनएलएफबिनि बिथांमोना लिडार जानानै दङ। दिनैनि दिनाव लिडार मोननैबो पार्टिनि लिडारफ्रा माबोरैहाय जेलाव थाहैनो गोनां जाखो नोंथांमोना साननानै मोनदोंना मानि खारनाव जेलाव थाहैनो गोनां जाखो? रन्जन दैमारि सारखौ बै समाव बम ब्लास्टिं बायदिसिना होदों होननानै गणेशगुरियाव बमा होदों होननानै जेलाव सोनानै दोनहैबाय रोजा गुबुन जातिफोरनि बिखानि थै लादों होननानै। नाथाय बिनि उनाव एमबाथाखौ मानि खारनाव जेलाव लांखो? एमबाथाखौ पलिटिकेलाव गावसोरजों इउपिपिएल हान्जायाव बा बिजेपि हान्जायाव थाफायनि खारनाव एमबाथाखौ दिनै जेलाव सोनानै दोनहैदों। बेफोर जोबोर गिदिर गोरोन्थि जादों नंगौना नङा रायजोबो? जोबोर गिदिर गोरोन्थि बेफोरनि दाया सानसे समाव फाबा गनाय नङा लासै नांबोगासिनो थागोन। बेयाव इसोरा जोंखौ सोरबा दुखियाखौ सोरबा गोरिबखौ बासि फाब होआ बा साव होआ। जोङो धोनि गोरिब गासिबो इसोरनि गोरोन्थि मावोब्ला रायजो राजानि गोरोन्थि मावोब्ला जोङो बिनि फाबनि फिथाइखौ निस्सय मोनखायो। नायदो अब्ला नोंथांमोना दानि दिनावबो बुजियालासे मानि थाखाय थाबाय थादों आरो मानो बुजिनाबो बुजियै बायदि जाबाय थानो गोनां जादों? गासिबो बेफोरनो जाहैदों राजनितिक एबा पलिटिकेलनि लालसायाव। सोरबा बायदिया पलिटिकेलनिफ्राय सोरबा लिडारफोरनिफ्राय 1 लाख 2 लाख थाखा मोन्दों पकेटाव लानो मोन्दों बा बिनि बे 1 लाख 2 लाखजों बियो बिथाङा गावनि फिउचारखौ दैदेनलांनो हागोन हाया बेफोरखौ बिसोरो जेबो साननो रोङालासिनो दिनै गावनि हारिखौ फाननानै दोनगासिनो दङ आरो गावनि आफादनि उन सिगां जेबो सानालासिनो खामानि मावलांगासिनो दङ। जेरै दा नैबे भिडिअआव नोंथांमोना नुनो मोनगासिनो दङ मानगोनां एनएलएफबिनि आफादगिरि बिथाङा जिबायदि गोरा खोथा बुंदों बा जिबायदि मोजां बिबुंथि होदों नोंथांमोना बेफोरबायदि गासिबो जिथु थारैनो खौसे जानायमोनब्ला माब्लाबाबो एनएलएफबि आफाद आरो एनडीएफबी आफादा गावस्रानाय नङामोन होननानैसो आं नोंथांमोनखौ नुहुरो। आरो साननोबो नाङा नोंथांमोना गावस्रालायनायनि सिमांखौ आरो बेफोरबायदि 1 लाख 2 लाख थाखाखौ बाद दोन। नोंथांमोना जुदि मोजाङै मोजां इसोरनि अननायाव जुदि
खाफालाव दङब्ला नोंथांमोना बे 1-2 लाखनिफ्राय गोबांसिन रां खामायनो हागोन आरो सानसे समाव नोंथांमोननि खाफाला जोंगोन बेखौ नोंथांमोना गोसोआव लाखा आरो नोंथांमोनजों जोङो अरायबो हाजार हाजार बर' फिसाफ्रा लाख लाख बर' फिसाफ्रा सापर्ट दङ NLFBल' नङा NDB मा NLB मा मोननैबो मोनसेयानो जेब्ला मोननैबो हारिनि थाखायनो नांबोदों जेब्ला मोननैबो जिथु बर' हारिनिनो आफाद जेला जोङो नोंथांमोनजों सापर्ट दङ रोजा रोजा मानोना नोंथांमोन बायदिखौ जोंनो बर' हारियाव नांगौ आरो नोंथांमोना अराय सम बर'नि जानानै खामानि मावलांबाय थागोन होननानैसो आं नोंथांमोनखौ गुरै रिकुवेस्ट खालामहरो जोबथेसालियाव दं बेखौ उदां खालामनांगौ सोरनि दायित्व जोंनि नंगौना नङा नंगौना नङा सेंग्राफोर दिनैसिम आंनि आवाजखौ बिदि खोनाफेरदोंमोन नोंसोरो आंनि आवाजखौ दिनैसिम बिदि खोनाफेरदोंमोन आं सासे लिडार जानानै आफादनि आफादगिरि जानानै दावखा सिलाफ्रा साबखांनो नागिरगासिनो दं नांगौ आं फेस जागोन नांगौ आं जेल जागोन नाथाय नोंसोरखौ मालाबाबो दुखु सुखु होआ हारिनि थाखाय जोङो दिनै थांगोन बे नङाखि जों न'आव थांगोन थांखियानो गैया बहा थाहैनो दा बिल्डिं दङ प्रपार्टि दङ सासे जेलाव दङ रन्जन सारा जेलाव दङ रन्जनल' नङा जेलाव थानाया एम बाथा सार आरो रन्जन दैमारि सारमोन बायदिखौ मानोना बर' हारिनि माखासे बिफा होननानै बुंनो थाङो बिथांमोना मेलेमजिबि सुबुं बिथांमोनखौ बख'नायानो जाहैबाय NLFB साफ्रोमबो लिडार्स आरो केडार्सफोरनि दायथ' बे नङा जि आं बेखौसो बुंहरनो सानो एम बाथा आरो रन्जन दैमारि सारमोनखौ जेलनिफ्राय दिरुननाया मात्र NLFB आफादनि बा NDB फोरनि लिडार्स केडार्सनिल' खामानि नङा होननानैसो आं नुहरदों बिथांमोनखौ जेलनिफ्राय उदां खालामनायाव बिथांमोनखौ जेलनिफ्राय दिरुननायाव बिथांमोननि साननायखौ मोगथाङाव महर मोनहोनायाव जोङो साफ्रोमबो बर' फिसाफ्रा लाख लाख जेसांखि बर' फिसाफोर थाया मानो जोङो साफ्रोमबो सापर्ट होनो नांगोन आरो बिथांमोनजों जोङो जेसां हायो एसां सहाय होलायनो नांगोन अब्लासो जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो सिमांफ्रा बा मोनफ्रोमबो थांखिया जाफुंगोन होननानै आं नुहरदों दिनै बिथांमोननि आफादगिरि जिथुनाखि NLFB आफादनि आफादगिरि बिथाङा मा फोरमायदों दिनैनि दिनाव बिथाङा बुंदों गावसिनि सिनियर जुनियरनाव सोंदों नोंथांमोना आंनि बाथ्रा मालाबा बेफोरबायदि खोनाफेरदोंमोन नामा होननानै खोनायाखै बे निस्सय नंगौ दिनैनि दिनाव बिथांमोननि बा बे बिथांनि आफादगिरि बिथांनि खुगानिफ्राय बेफोरबायदि होस्रिखावनाय बा गोरानाव मालाबाबो रावबो खोनानो मोनफेराखैमोन दिनै मानो होस्रिखावनो गोनां जादों दिनैनि दिनाव बर' फिसाफ्रा मानो बिथोर मोनखांनायनि उनाव गोजोन सुक्ति फैनायनि उनाव सानफा एफा बारानिफ्राय बारा होस्रिखावनो गोनां जागासिनो दङ दिनै बेल' नङा जि बिचार सक्ति मोनखांनायनि उनावबो सानफा साफा मानो जिउ गारनांबाय मानो जिउ गारनो गोनां जाबाय थादों बेफोर अब्ला मा थारैनो पलिटिकेलनि खैसार सानाय नंगौना नङा खैसार सानाय नंगौना नङा नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेराव बुंहर बेफोरनो जादों आंनि नोजोराव बा आंनि मोन्दांथियाव पलिटिकेलनि गासिबो खैसार होननानैसो आं बेखौ रोखा बुङो नोंथांमोना मा सानदों बेखौ आं जेबो मिथिया नोंथांमोना सोरबाफोर मोजां मोनोबा मोजांमोन गाज्रि मोनोब्ला गाज्रि मोननो हागोन बेयाव आंहा बुंनांगौ जेबो गोनांथि गैया जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बुंदों बिथां आफादगिरिया बिथाङा गावनि फिसाफोरखौ दोनथ'नानै बा गावनि फिसाफोरखौ साइडआव दोनथ'नानै बिनि गेजेराव माबा मोनसे जायोबा गावसो बिथाङा जेलाव थांनो रेडि जानानै दङ गावसो जेलाव थांनो रेडि जानानै दङ हारिनि थाखाय बिथाङा जिउ बावनो रेडि जानानै दङ हारिनि थाखाय बिथाङा जेलाव थाहैनो रेडि जानानै दङ नाथाय जेलाव थाहैनानै जोंनि सिमाङा जाफुंगोन ना बे माब्लाबाबो जाफुङा बिथांमोना जोंखौ जेलाव सोना दोननो हायोब्ला मोजांसो मोनो जाय दिनैनि दिनाव बर' हारिनि गेजेराव बेफोरबायदि गोरों गोरा लिडार्सफोर ओंखारो सिनियर जुनियरफोर ओंखारो बे बिथांमोना जोबथेसालियाव दोनहरनायनिसो खैसार सानानै दोनखायो थिग बेबायदिनो आङो सानहरदों बिथांखौबो सानसे समाव बेफोरबायदिनो निस्सय जेलाव नुमारगोन नामा नुयोब्लाथ' जोबोद दुखुनांथाव बाथ्रा जागोन जोंनि बर'फोरनि गेजेराव नाथाय बे नङा जोङो पइन्ट टु पइन्ट जोंहा अबजेक्सन खालामनायाव बा पइन्ट टु पइन्ट जोङो साननायाव बिथांमोनहा जोंखौ जेलाव दोननोब्ला जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन आरो बेयाव बर' फिसाफोरा रावबो सहायनानै थानो हानाय नङा आरो साफ्रोमबो बर'आनो बिथांमोननि थाखाय जानजि खाफ्राजोबनानै दंखासै दानि जुगाव नोंथांमोना जोङो पाब्लिकनि मेगनखौ हाद्रि बाला सारनानै बा जिस्रि गोसोमजों खाथेनानै दानि जुगाव खाथेनानै दोननो हानाय नंलिया नोंथांमोना माब्लाबाबो दासानसै बर' हारिखौ थौले मेलेमनि सुबुं गोजासै होननानै जि थगायजाबोनांगौ थगायजाबोखाबाय गोदोनि दिननिफ्राय दा नैबे 2020 सनहालागै
बा थेसनहालागै थगायजाखाबाय दिनैनि दिनाव 2024 हाबबाय बिनिफ्राय आरो नैथि खेब बर'फोरखौ थगायनो हागोना जोबोद साननो गोनां बाथ्रा ओरैबायदि नासयदों ओरैबायदि नासयबाय सासेबो दा बेल जाया एनायनिफ्राय जोङो साफा साफा जोहोलावनि मावनायाव समाव जिउ बावनांगौ जायो दानि मुहुर्त टाइमाव नाथाय जिउ बावनाङा नोंसोरखौ साफा साफा गाबोन लेंहरगोन फैसा ला होनगोन नंगौ थारैनो जोङो हारिनि थाखाय सोमावसारनायाव बा हारिनि थाखाय ओंखारनायाव जोंहा सानसे समाव दिनै नङा गाबोन जोङो जिउ बावनो गोनां जाखायो बे नङा जे जोंनि जिउआ अरायसम अमर जिउ होननानै साननानै लानो रावबो दासान मानोना जोङो मानसि जोनोम मोनबाय जेब्ला जोङो सानसे नङा सानसे दिनै नङा गाबोन जोङो निस्सय ओरैनोबाबो थैलांनो गोनां जाखागोन बेखायनो जोङो थैनायनि सिगां गाव हारसिङै थैलांनायनि सिगां हारिनि थाखाय जाथिनि थाखाय खामानि मावनानै थैलांनायाव जोंहा जेबो खहा जाया आरो जोंनि जिउआ बेयाव जेबो लस जानानै थाङा मानोना जोङो हारिनि थाखाय जि एसे हायो जोङो हारिनि थाखाय जानजि खाफ्रानानै थानायानो मोजां हारिनि थाखाय जोङो आवगायलांनाया मोजां माब्लाबाबो जोङो सोरनिबा पलिटिकेल खैसारखौ गिनानै सोरनिबा नारसिननायखौ गिनानै सोरनिबा गाज्रि नोजोरखौ गिनानै जोङो फावसायनानै थानांगौनि जेबो गोनांथि गैया गोसो हो बर'फोर खौसे जा अराय सम जोङो जेब्लायबो जोंनि थांखिखौ नाजानांगोन नाजायाब्ला जोङो बे सा ससेयावनो जिथु जोङो उन्दुनानै थानो गोनां जायोब्ला जों आरो माब्लाबाबो जोङो थैनानै थांब्लाबो बे खाबुखौ मोननाय नङा बर' समाजा बर' हारिया जोबस्रांलांगोन बर' राव गोमालांगोन बर'नि गाननाय जोमनाय कालचार गोमालांगोन थेवब्लाबो जोंहा माब्लाबाबो जोंनि मोन्थायखौ मोननाय नङा होननानै सानो लाखजों जुदि संसारा जानो हायोबा जानो हाया बायदि सानोबा बे नोंसिनि गोसो आङो बुंगोन 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन 2 लाख थाखाजों नोंसोर मानसि जानो हागोन नोंसोर गासैबो साफा साफा रन्जन दैमारि बायदि मानसि जानांगोन हागोन गाबोन आसयगोन न'आव थांगोन हिनजावफोरखौ बुंहैगोन गथ'फोरखौ बुंगोन फैसा ला मावनानै जा नोंसोरखौ साफा साफा गाबोननि दिनाव लेंहरगोन गाबोन नङा समफोर नङा सप्तासे सप्तानै उनावबाबो लेंहरगोन बे बाथ्रा सैथो एनएलएफबिनि सोद्रोमाखौल' नङा सोरबा एनडीबीनि सोद्रोमाखौल' नङा बर'नि गेजेराव जायफोर एसेबाबो हारिनि जानानै गोख्रों जानानै फिसा महरै गसंदों बै बिथांखौनो स्रोदै लेंहरनानै बिथांमोना 1 लाख 2 लाख बा 3 लाख जायफोरबायदिखौ एसे नोजोर होदों 5 लाख 10 लाखबो जासिनो हागौ बिथांमोनहा बै 5 लाख 10 लाखखौ लानानै सिरि जानानै थाग्रा मानसिखौबो गोबां मोनबोबाय बेखायनो अराय सम सांग्रांथि होयो जोङो जिथु बर'नि थाखाय ओंखारदोंब्ला बर' हारिनि थाखाय जिथु जोङो जौगाथायखौ लुबैदोंब्ला बर'नि मोन्थायखौ मोननो लुबैदोंब्ला बर'नि थामोन्थाखौ जिथु जोंनो नांगौब्ला नोंथांमोना बेफोरबायदि पलिटिकेलनि लेंहरनायाव सोरनिबा लेंहरनानै 1 लाख 2 लाख 10 लाखआनो जासिथों माब्लाबाबो नोंथांमोना एक्सेप्ट खालामनो नाङा मानोना जोंनि जिउखौ थाखाजों बायनो हाया जोंनि मोननांगौखौ जोङो फैसाजों बायनो हाया दिनैनि दिनाव जोङो मोननांगौखौ जिथु फैसाजों बायनानै मोननायमोनब्ला जोङो बड'लेण्डखौ मा लांखौनो जोङो बायनानै मोनखांसिगौमोन मा लांखौनो जों बायनानै मोनखांसिगौमोन खौथि लाख लाख बर' फिसानाव गैयाब्लाबो जोङो बड'लेण्डखौ बायना मोनो होननानै बुङोब्ला न'खरसेयाव दासिमबो 1 लाख 2 लाखखौ हरनो राजि जायोमोन होमबा खौथिजन बर' फिसाया जिथु 1 कौटि खरै 1 लाख खरै हरोब्लाबो बेसेबां जागोन बेसेबां रां जागोन जोङो अब्ला मा लांखौनो जोङो बड'लेण्डखौ बायना मोनखांसिगौमोन नाथाय बे नङा जि नोंथांमोना जिथु बिनि गेजेराव जिथु सोरबा 1 लाख 2 लाखखौ लानानै जिथु पकेटाव लानानै सिरि जानानै आफादनि खामानि मावालासिनो हारिनि खामानि मावालासिनो थायोब्ला बे जोबोद गिदिर गोरोन्थि जागोन आरो नोंथांमोनखौ माब्लाबाबो इसोरा आरो बर' रायजोआ निमाहा होनाय जानाय नङा मानो होननानै बुङोब्ला नोंथाङाबो आरो बे नोंनि 1 लाख 2 लाख फैसाजों नोंनि बिसि फिसा लानानै नोंनि संसारखौ मालाबाबो नोङो बे रांजों आगान सुरलांनो हानाय नङा जेब्लायबो आरो जुदि हायोब्ला जायफोर हागोन बायदि नोंथांमोना आंनो कमेन्टआव फोरमायहर आरो जुदि हायाब्ला हाया होननानै नोंथांमोना कमेन्टआव फोरमायहर मानोना जोंनि थाखाय राङा देरसिन नङा जोंनो नांगौ बर' रायजो नांगौ जोंनो बर' रायजो मोनागौ मानि जोंनि थैयाव माब्लाबाबो थान्दा थै बोहैनाय नङा आरो माब्लाबाबो जोंनि खुगानिफ्राय न' बड'लेण्ड नरेश सोदोबा गोमानानै थांनाय नङा दिनै जोङो बे बिटिआरनि थाखाय माब्लाबाबो बिटिआर नरेश होननानै जों सोमावसारफेराखैमोन बर' फिसाफ्रा रोजा रोजा गावनि आसिनि थै हरदोंमोन
गावनि सोलेरनि थै हरदोंमोन बे जोङो मालाबाबो बिटिआरनि थाखाय हराखैमोन जोङो हरदोंमोन बड'लेण्डनि थाखायसो बड'लेण्डखौ फानना गारबोनानै दिनैनि दिनाव बिटिआरखौ लानानै फैदों दिनैनि दिनाव बिटिआरखौ लाबोनायनि गेजेरावबो दिनै बर'फोरनि गेजेराव सान्थिखौ होनो हायाखै बर'फोरनो दासिमबो बिटिआरनि एकर्डनि गेजेरजों असान्थि सोदोबखौसो होगासिनो दङ असान्थिजों लोगोसे थासारिखौबो असान्थि खालामगासिनो दङ दासिमबो पुलिस मिलिटारिनि आखायाव दासिमबो सोरबा फरेस्टार एनजिअनि आखायाव जिउ बावनांगासिनो दङ अब्ला बेलाय मा गोजोन सुक्ति जाखो मा गोजोन सुक्ति जाखो बियो दिनैनि दिनाव गोजोन सुक्तिया थारैनो जुदि नंगौमोनब्ला बिथांमोनखौ मोनसे केम्पआव थानो होबाय मोनसे बिल्डिंआव थानो होबाय बे गभर्नमेन्ट बिल्डिंआनो जा बा गभर्नमेन्टनि बिल्डिंआनो जा नोंथांमोनहा बिथांमोननि थाहोखानायखौ दिनैनि दिनाव मानो होस्रांफिननांगौ जाखो बिथांमोननि थांखियानो बिथांमोननि सिमाङानो जाफुङाखै बिथांमोननि मोननांगौ मोन्थायानो मोनाखै बिथांमोननो जिबायदि अनसुंथाइ होनांगौमोन बेखौनो होआखै अब्ला दिनै सा ससेयाव हरनि समाव बिथांमोनखौ मानो केम्पनिफ्राय गोदाव सोराव खालामखो बिथांमोना जानो हागौ बे केम्पनिफ्राय ओंखारनानै न' थाहैनो हागौ नाथाय न' थाहैखांनायनि उनाव बबेयाव थानानै मावनानै जागोन माखौ मावनानै जागोन हा गैया किसुमाना हा दंब्लाबो किसुमानाव रां रुफा गैया माजों बिजनेस मावना जागोन माजों खेथि आबाद मावगोन बिथांमोना एनएलएफबिनि आफादगिरिया गावनि लिडार्स केडार्सफोरनाव बा सिनियर जुनियरफोरनाव गोबां सोंथि सोंदों 2 लाख थाखाजों नोंसोरो मानसि जानो हागोन नामा बिथांमोना हस्रिखावनानै बुंदों हाया सार बे बाथ्राया थिगानो हाया जोङो 2 लाखआनो जाथों 2 लाख जायगायाव 5 लाख 10 लाखआनो जाथों जोङो बेफोरबायदि ओरैनो मोननाय रांजों जोङो मालाबाबो मानसि जानो हाया मानो होननानै बुङोब्ला जोङो सोरनिबा घुस जानानै खामानि मावनाया जोंनि जिउआव मालाबाबो साक्सेस लाबोआ जोङो निस्सय बेफोरबायदि थाखाजों जोङो मालाबाबो मालिक जानो हानाय नङा जोङो लुपसानसो जागोन सानसे समाव दिनै किसुमाना बुंदों बिथांनि सोंथियाव गासैबो होसिखावना बुंदों हाया सार नाथाय किसुमाननि लोरबां गोसोआ गाबोननो सोरखौबा बोबथिनानै लांगोन सोरनिबा बिसि फिसा सोरनिबा बिमा बिफाखौ थांनानै बिथांमोना धुमखि दाद्रि होनानै नैबे 2 लाखखौ ला नोंसा लाखौ जों थाहो नङाब्ला उनाव थाइसे मोननाय नङा बोरैबासो जागोन बाथ्राया बेफोरबायदि धमखिबो हैनो हागौ बिनि गेजेराव दिनै बिथांमोनहा उफाय गैयैयाव बायध्यथायाव थानो गोनां जायो बायध्य थेवब्लाबो हारिनि खामानिखौ मावनायखौ गारनो नाङा नोंथाङा बै बिथांमोनजों थानानै गिदिरल' लेक्सार हैनो नाङा नोंथाङा एसे एनै 2 लाख थाखा मोनदोंबा लानानै सिरि था जेबो खामानि दाबाव थेवब्लाबो हारिनि खामानिखौ मावनायखौ दाबाव हारिनि थाखाय जानजि खाफ्रानायखौ दाबाव हारिनि थाखाय जिउ बावनो मालाबाबो दागि नोंथांमोना गोख्रों जा खौसे जा बेनोसै गासै आंनि एनटि ब्रह्म इउटुब चेनेलखौ नायगिरि साफ्रोमबो सोद्रोमानिसिम आङो गोसो गोरबोनिफ्राय आसा खालामहरो नोंथांमोना जेब्लायबो बर' हारिनि थाखाय खौसे जागोन बर' हारिनि थाखाय जानजि खाफ्रागोन बेखौनो आं नोंथांमोनखौ गुरैयै आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनायखौ बावहरनानै आङो नोंथांमोनखौ रोजा रोजा गोजोननाय जासिहरबाय बेजों लोगोसे आङो दिनैनि भिडिअखौ एसेखिनियाव फोजोबनाय जानोसै जय हिन्द बर' हारिनि